Pio je lamsomung panda eke joining program khaizaka. Tabuk Tripura hastera sudo olangmani hatio simia. Kering jagao no. Bubagrani yapri basakai senani bagai yapri selaijak. Tamni bagai yapri selaikan kai sengabu strai sekali no sini mokol bai to buito mota koro bukro. Sini Tripura ha 184 jona রাজত্ব খাইলাম কারো যত লুকুরো সাইমান আপনি পরে চিনি অহা जों भारतवर्ष बाय हाबनानै बागै जों दिनै गणतन्त्र देश डेमोक्रेटिक कान्ट्रियाव जों तंलाय तंजाव तो फानो डेमोक्रेटिक कान्ट्रियाव राजानि रुल चलिया फानो राजानि कक चलिया फानो जों बरमरि फाय जों बरमरि लाय तंलायो Sini bubagra Maharaja Pradeep Kishore Dev Burma hai tabuk sujaratei kuno Tripura leaders sudu Tripura sana buthana hinei omahage sacrifice khayei yapri samane जों kuno leaders nungyako जों 70 bochor laika bodri laika gobangma netarotno जों नेता स्नामका मंत्री स्नामका एमएलए स्नामका तब फानो बसाक सागनाव रां पैसा गोनांनि बसुस्थ क्लाय गुबुननि फातारनि हास्तेव तंगिया आरो तंगुते फाना बिन बखाव जुग ngै सब समय सुचि बाय सुबला जामा हाय उइ दङ तां तामो बिन बखाव तां वानसु त्रिपुरा हानि त्रिपुरा सारक अहानि बुसारक अहानि बुसां थदै तिनि बंनि जन्त बेबा पान्थाय सक्ताय बेबा हारक तुमार रुपायखा ते मार गलाखा बसाव आं अहानि त्रिपुरा सारकनो जेसाखबो मोनथांनानि बागै बेबस्था लायनाय थियाबा अ जे मोनथांजागनाय एगेबा जे बरक जे लुगुरकनि बागै बसामुंफ्राय दङ जे त्रिपुरा सारकनि बागै ब तिनि निजिनि साकनो गामि गामियाव थाङै जे मानसा त्रिपुरा सारकनो जुबावै दङ ते जुबानाय ते त्रिपुरा सारकनो मोनथांनायनि बागै जे सामुंख्लाय दंमानि अ बिनि सामुंनो जों थांजाङै नारगै मानि हांगाय दाखरो बखरो चिनियाव पाइथाक जे चिनि दाबुक जेबाबे जों बुबाग्रा तुइ दङ जों साकसागो जदिनो मोथांनानि रोंलि हांगाय अ थानसानि लामाव फायना रोंलि हांगाय चिनि त्रिपुरा सारक ब जागा थांख्लायसिनो अब देलायखिना वाना मासिनजा फियाबा दाबुक बुबाग्रानि ककनो गोबां मा लुकुरकनो खाओ पमैना हरमान्याको बुबाग्रानो गोबां मा कक सिनजावै कग्रक सालाय तमारो जों नुजागो फियाबा बदिनि जोंनो दिल्ली लांनाय अ मासनो जोंनो दिल्ली लांनाय बाहायके दासिङानि सिलाय सिगां कगनारनाय आपन नर्म साइखनारिका सिनि दाखौ आपन पुरा ट्रेन जों रिजार्भ खायना लांनो थांसिनै जोंनो दंले बुबाग्रा जोंनो बबो हायके जुबाय दं आसों लख लख टाका रां सबाय दङ चिनि बागै जों बुबाग्रानो किसिसा लगिरि ना जों जुगिया हंगाय गुबुननि दफानि बररक थिनांगो अ त्रिपुरा सारक ते कोनो दिन थानसा मांगला खायनै जोंनो ते बसातकनाय आफोर जों दा मोखायनाय हायनि बागैनो फायदि जरा सबायखा जों थानसाङै जों साकसाकनो फेवनानि बागै जों बुबाग्रानो लगिरि लायनानि दाखरो बखरो जों दाबो आं निजे पार्सनेलि आं दिनै 40-42 बोसोर होई दंखा बयस थाङै दङ साल थाङै दङ जरा थाङै दङ जरा खायनो दफानि सानारे दफानि सामुं खायनो ताइ मांगिया मुइतुनार दानसौ तामिले एमले बिचके तो तिनि जारा फाइनाय बाबाय सान बेलाय किने जों अजागत माने सामुं खायका जों पुने गना हाइकि दङ एडिसि गत्ता जोंना आइपिएल किने के हामजा गलाखा फाइनाय जों
SNPOC MLA ni misal tay kok di sarawana hanai sabur aforbo जों पयजन्तताफोर बुखुबा चोप के दागारे रिजागु जों दागारे रिजागु मा साया ए ओने एमिला चास्ता खायदा सानाने मा साया सागाने तामना आउट साके आउट मुंत्री मा तंगा कखने किछु कत पहाड़ फाये आन तिन मंत्री याकने बगे क्या तमो बाजीता साने आंगे नु बाजीता साने या करा हिंगे आं हाय हिमत खाय फुनदे आं तिन बिसके दना खाबाय खुबाय लामजो फुनुम दे जों हाय जों साधारण दरा बे सिचाय मने सेक्रिफाइस खालायबे नों फुनुम दा खरसो मंत्री या करे बीजेपी ना फुनुम दा फुनुम गइमाया हिमाइस बाय आईपीएल ते जनता ने या का आईपीएल ते या का माने जे जगह से बताई हकीकत माने मंत्री खरब नहीं ना मंत्री से जो दिन उन्होंने साइन कर खाए ताबुक चिनी त्रिपुरा ने ठाट नहीं मानो जाए मंत्री तो हमने नहीं बिस्वा एन जिसाना आयंगा विप्लव देव ने पढ़ा चिने जिसनो एर पढ़ा एन जिसाने चिरेल नंबर पढ़े बॉस सावो आने पीएस आने कॉक खना या हिलेबा नगारो ताम खारो लूम क्या खाई तोंबा ताम न मने तो अबनी बागे जान खनो आईपीएफ ते तंग जब तो हागरो थे केनाई नै बिखा मुंसा परि करे खाली मुंसा करे खाली अबन जरूरत तो बहुत किसम खाइने नै खा खलाई मिया खाली आरो